खुलुमबाय नोंथांमोनखौ बेलासनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 13 सेप्तेम्बर 2020 रबिबार बेदर जानायनि सान। फैदो दिननि बेलासनि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय जोंनि बे रायजोआव गंगुथा आइजोफोरनि फरायसालिमा गायसननो थाखाय 303.3 कौटि रांनि थि खालामनाय जाबाय। आइजो फरायसालिमाखौ दरं, नगाव, काछार, करिमगंज, बिलासिपारा, गवालपारा, हाइलाकान्दि आरो बरपेटा जिल्लाफोराव खालामनाय जागोन होननानै बा गायसननाय जागोन होननानै बिथां हेमन्त बिश्व शर्माया मैयाहाय खौरांगिरिनि मेलजों फोरमायदों। लोगोसे अदालगुरि जौगाखां खोन्दोनि सिङाव थानाय फैरागुरि PCDCनि सनारिपारा गामियाव गाहाय मन्थ्रि आवास बिथांखिनि न'नि मुङाव सोलिदों जाख्ल'नाय आरो लुन्थन राज। न' मोनग्राफोरनिफ्राय बा बेनिफिसियारिफोरनिफ्राय सिगि सग' खालामनानै बा दिन्थिनानै लादों गाहाय मन्थ्रि आवास बिथांखिनि न'नि रां। जोबोद दुखुनांथाव जाथाय जोंनि बे बर'फोरनि गेजेराव बेबायदि न'नि मुङावबो फैसा जाख्ल'नाय सोलियोबा बोरै जौगागोन जोंनि बर' हारिया, बोरै जौगागोन? बेबायदियावनो जोंनि बर' हारिया दासिमबो जौगायाखै। बे मोनसे न' फिसा फैनायावनो बे 2 लाख 1 लाख रांनि न' फैनायखौनो जाख्ल'नो नाजायोबा बोरै जाबावगोन? बिदिजों जेबो जाया। गुबुन फारसेथिं मिरु नखर मन्थ्रि अमित शाह बिथाङा हां लानायाव खस्थ' मोन्दों होननानै फोरमायदों। दा बे बिथांखौ एम्स हस्पिटालाव देहा फाहामथाय होनो थाखाय लांनाय जाबाय। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय आसाम पुलिसनि SI साख्रिनि मुङाव जाख्ल'नो नाजाग्रा दायनिगिरिखौ एरेस्ट खालामखांनायनि उनाव आयेननि बायदि साजा होसिगोन होननानै फोरमायनाय जादों। बिदिनो गोबां जोंनि बे आसामाव साख्रिनि मुङाव फैसा जाख्ल'नाया सोलिगासिनो दङ। लोगोसे महाराष्ट्र सरकारा TV केबल अपारेटर टीमखौ गावसोरनि रायजोआव रिपाब्लिक भारत TV निउज चेनेलखौ बन्द' खालामनांगौ होननानै सिगि हरदों। मानोना रिपाब्लिक भारत TVआ बा निउज चेनेला मुम्बाइनि गासैबो सिखोमानानै दोननाय बाथ्राफोरखौ निउसाव फोसावनानै होगासिनो दङ। दा बेनिखायनो महाराष्ट्र सरकारा TV केबल अपारेटर टीमखौ बन्द' खालामनांगौ होननानै बुंहरदोंमोन, नाथाय बन्द' खालामनो हायासै। गुबुन खौराङा जाबाय जम्मु एन्ड काश्मीरनि कंग्रेसनि लिडारनाव हाजिबुल मुजाहिदीन उदखारि हानजानिफ्राय लाइजाम फैदोंमोन। दा बे लाइजामनि थाखाय बे कंग्रेसनि लिडारखौ FIR होनाय जाबाय आरो बे कंग्रेसनि लिडारनि मुङानो जाबाय रामन भाल्ला। बेनि सायाव दा FIR होनाय जाबाय आरो बेजों लोगोसे गोबां लिडारफोरबो दंबावो होननानै फोसावनाय जादों। लाइजामखौ उर्दु रावजों लिरनानै हरदों। दा लाइजाम फरायनाय हाबाफारिखौ जम्मु एन्ड काश्मीराव जागायसिगोन। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय कंगना रानौतजों आरो महाराष्ट्रनि शिब सेनानि लिडार सन्जय राउतनि सोलिबाय थानाय दावहाखौ नोजोर होनानै सन्जय राउतनि फारसे BJPनि IT सेलनिफ्राय गोख्रों एक्सन लानांगौ होननानै दाबि खालामदों। लोगोसे बारग' इउनियन मिनिस्टार बिथां राघुपान्च प्रसाद सिंहआ दिनै दहाय फुंनि 11 रिंगायाव लोमजानानै थैनांगौ जाबाय। बिथांनि बैसोआ 74 बोसोर जाखाबायमोन। गुबुन खौराङा जाबाय जम्मु एन्ड काश्मीरनि सासे CRPFनि कनस्टेबलआ गावनि हिन्जावखौ बुथारखांनायनि उनाव गावबो गावनि जिउखौ पिस्तलजों गावनानै फोजोबनानै लाबाय। बे कनस्टेबलनि मुङानो जाहैबाय मदन सिंह शिव। बिथाङा 38 बोसोरनिमोन। बे जाथायाव हिन्जावनि जायबा बुथारजादों बै हिन्जावनि बिनानावबो दंमोन। बे बिनानावाबो गोब्राब जखम मोन्दों होननानै फोरमायदों। अब्ला दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय जोंनि बे हादोराव दिनै सानसेयावनो 94,372 जन सुबुंफोरनियाव कर'ना पजिटिभ मोन्दों। लोगोफोर, दिनैनि बेलासिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम। नोंथांनि लोगोनो जोबोर गोजोननाय मोनगोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय।